खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं लिसा नार्जारी। आसामनि आइजोफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। नोंथाङा लाखपति बायदेवनि फर्मखौ आबुं खालामबाय नामा? जुदि नोंथाङा लाखपति बायदेवनि फर्मखौ आबुं खालामाखै अब्ला नोंथाङा थाबैनो फर्मखौ आबुं खालामनानै ला। मानोना दिनैनिफ्राय लाखपति बायदेवनि फर्मखौ जमा लाखिनाया जागायबाय। 2 खालारनिफ्राय 5 खालारसिमनि गेजेरावल' लाखपति बायदेवनि फर्मखौ जमा लाखिगोन। नोंथांनि आखायाव खालि सानथामल' सान दंसै। बे सानथामनि गेजेरावनो नोंथाङा लाखपति बायदेवनि फर्मखौ आबुं खालामनानै जमा हैनो नांगोन। नोंथाङा लाखपति बायदेवनि फर्मखौ माबोरै आबुं खालामगोन आरो फर्मखौ बबेयाव जमा हैगोन? दिनै जोबथा खेबनि थाखाय गासै बाथ्राफोरखौनो नोंथाङा मिन्थिना ला। लाखपति बायदेवनि मोनसे गोनांथार फोरमायथिखौ आबुं खालामनो दाबाव। नोंथाङा एकाउन्ट नाम्बार आरो IFSC क'डखौ फर्मआव थार महरै होथारनांगोन। फर्म आबुं खालामनायाव एसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथाङा थाबैनो फर्मखौ केन्सेल खालाम, नङाब्ला नोंथाङा लाखपति बायदेवनि रांखौ मोननाय नङा। नोंथाङा पन्चायत मावख'आव फर्मखौ गथायनो नांगोन। फर्मखौ जमा होखांनायनि उनाव नोंथाङा गावनि एकाउन्टआव खेबसेनि थाखाय 10,000 रांखौ मोननो हागोन आरो जायफोरा बे 10,000 रांजों फालांगि खालामगोन बिसोरनो आरोबाव 25,000 रां होनाय जाबावगोन होनना फोसावदों आसाम सरकारा। बेनि उनाव नोंथाङा लाखपति बायदेव जानो हागोन आरो गिबि मन्थ्रिया फोसावबावदों दि बिथाङा गोनांथि जायोब्ला 10,000 निफ्राय 20,000 रां होगोन होननानै। जुदि नोंथाङा लाखपति बायदेवनि फर्मखौ आबुं खालामनानै पन्चायत मावख'आव जमा हैयाब्ला नोंथाङा बे 10,000 रांखौ मोननाय नङा। फिन फोरमायबावदों दि नोंथाङा थाबैनो लाखपति बायदेवनि फर्मखौ आबुं खालामनानै पन्चायत मावख'आव जमा है, अब्लासो नोंथाङा लाखपति बायदेव जानो हागोन। जुदि नोंथाङा लाखपति बायदेवनि फर्मखौ थाबैनो जमा हैयाब्ला नोंथाङा लाखपति बायदेव जानो हानाय नङा। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।